खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसा सोनायनि बागै माखासे गोजोनथाव रादाब हरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना एसे उनावनो पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हासिगोन दायो जोंहा स्टेटासआवबो देखायखाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि स्टेटासआव दायो माबादि देखायोबा नोंथांमोना पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ आं बेखौबो खोन्थाहरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो मोनसे खावलायबो थाग्रोबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा नोंथांमोना गासिबो स्क्रिनावथ' नुखादों जानांगौ बे जाहैबाय जोंहा पीएम किसाननि 22थि किस्तिनि इनस्टलमेन्ट सोनायनि जोंहा डिटेल्सआ दा नोंथांमोना गोजौआव नायबा नुगोन बे जाहैबाय जोंहा 22थि किस्तिनि जायखौ जोंहा दायो सरकारा सोनो थांगासिनो दङ दा बेवहाय नोंथांमोना नायोबा नुनो हागोन नै एफटिअ प्रसेसआ जोंहा बियो न' जानानै दंथ'यो फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ दायो बिथाङा मोननो हाथ'वाखै मानो होनोबा दायो फैसाखौ सोथ'वाखै नालाय दा बेनिखायनो बेहाय बिथाङा फान्ड्स ट्रान्सफार अर्डारा जोंनिया दायो बियो न' जानानै दंथ'यो जानो हागौ नोंथांमोननिया सोरनियाबा फान्ड्स ट्रान्सफार अर्डारा येस जाबायबो जानो हागौ आरो सोरनाबा सिगां जायो सोरनाबा उन जायो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिया जुदि येस जाबायबा जोबोद मोजांनि खोथा जायफोर नोंथांमोननिया न' जानानै दङ नोंथांमोना दायो जेबो टेनसन लाथ'नांगौनि गोनांथि गैया दा बेनिफ्राय पेमेन्ट स्टेटासखौ नोंथांमोना नायनो हागोन नै पेमेन्टआ जोंहा प्रसिड जाखाबाय होननानै जोंहा बेहाय देखायदों माने फैसाखौ बिथाङा मोननो थांगासिनो दङ सरकारा सोना हरनाय लोगो लोगोनो बिथाङा माने नैबे 22थि किस्तिनि फैसाखौ बिथाङा मोनखाथारसिगोन आरो मानो होनोबा पेमेन्टआ बिथांनिया प्रसिड जाखाबाय बिथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन जेब्ला मदि सरकारा नोंथांमोननिसिम नैबे 22थि किस्तिनि फैसाखौ सोना हरो दा बिनिफ्राय पेमेन्टखौ बिथाङा मा मदै मोननो हागोन आधार माने जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं दा बे बेंक एकाउन्टआवनो नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ सोना हरनाय जागोन होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दङ माने पेमेन्टनि मदआ जाहैबाय आधार दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया दायो बेबादि स्टेटासआव स' जाबायबा नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैला नोंथांमोना पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हाखासिगोन आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम दायो बुंहरबावनो सानदों बेनो जाहैबाय एफटिअ प्रसिडा मालाबा न'आनो थायो मानो होनबा बिथांमोना माब्लाबा नोंथांमोननि स्टेटासआव आपडेट खालामनाबो होआ आरो नोंथांमोना जेरै गोजौ नुदों बेहाय एफटिअ प्रसिडा न' जानानै दङ एक्जेक्टलि आं नोंथांमोननिसिम बेखौ प्रुफ हिसाबैनो खोन्थाहरनाया एसे मोजां जागोन बे जाहैबाय जोंहा पीएम किसाननि 22थि किस्तिनि इनस्टलमेन्टनि फैसा सोनाय नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नै एफटिअ प्रसिडा बिथांनिया न' जानानै दङ नाथायबा बिथाङा पीएम किसाननि नैबे 22थि किस्तिनि फैसाखौ मोनखांबाय दै बिथांनिया पेमेन्टआ प्रसिड जाखादोंमोन पेमेन्टनि मदआ जाहैबाय आधारजों जाहा बेंक एकाउन्टआ लिंक दंमोन दा बेवहायनो बिथांनि फैसाया हाबफैदोंमोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोननिया जुदि एफटिअ प्रसिडा न' जानानै थाबाय थाबाबो नोंथांमोना टेनसन गैया नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हाबाय थागोन जुदि नोंथांमोननि नैबे पेमेन्टनि स्टेटासआव जुदि पेमेन्टखौ प्रसिड जाबाय होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय थायोबा नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थाखागोनखा एफटिअ प्रसिडा न'आनो जा येसआनो जाया मानो दा बिनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि स्टेटासआव एलिजिबिलिटि स्टेटासखौ नायबानो जाबाय दा बेहाय आं नोंथांमोननिसिम जा आं स्क्रिनशट खालामदों बेखौसो आं नोंथांमोननिसिम दायो भिडिअ बानायनानै बेहाय खोन्थाहरनाय जादों मानो होनोबा लगइन खालामनानै आं डाइरेक्ट नोंथांमोननिसिम खोन्थाहरोबा बेहाय गोबां मबाइल नाम्बार गोबां बेहाय पीएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बार माने बिनिफिसारि नेम बायदिया जोंहा बेहाय डिटेल्सआ ओंखारफैयो दा बेनिखायनो आं जायखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आं बेखौल' माने स्क्रिनशट खालामनानै दायो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै आङो खोन्थाहरनाय जादों दा बिनिफ्राय एलिजिबिलिटि स्टेटासआव नोंथांमोननिया लेन्ड सिडिंआ मा जानांगोन येस जानाय जानांगोन इक्वाइसिया नोंथांमोननि स्टेटासआ मा जानांगोन येस जानाय जानांगोन बिनिफ्राय आद्रा बेंक एकाउन्टजों लिंक जानायाबो जोंहा बे मा जानांगोन येस जानांगोन दा बिनिफ्राय बिथाङा जाय बिथांनिखौ आं दायो नायनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों दा बिथाङा नैबे इक्वाइसिखौ माब्ला होदोंमोननो लास्ट इक्वाइसि खालामनाया बिथांनिया थांनाय नैबे जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलनि 25 थारिखआव बिथाङा थांनाय बोसोरनि एप्रिलनि 25 थारिखआव बिथाङा लास्ट इक्वाइसिखौ होदोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोना सानना नायबानो जाबाय नै बे जाहैबाय पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसा सोनाय बिथाङा इक्वाइसिखौ माब्ला खालामदों थांनाय बोसोरनि एप्रिलनि 25 थारिखआवसो दा बेनिखायनो बिथाङा माने फैसाखौ मोननो हागासिनो दङ मानो होनोबा इक्वाइसिखौ नोंथांमोना टाइम टु टाइम होबाय थानांगौ जायो नोंथांमोना सिगाङाव होनानै दोनदोंमोन मालाय मा जानो हागौ नोंथांमोननि स्टेटासआव दायो सोलायबायबो जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि
गावगावनि स्टेटासखौ पीएम किसाननि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ लानानै बार नोंथांमोना चेक खालामबाय थानांगौ माने टाइम टु टाइम नोंथांमोना बेखौ स्टेटासखौ चेक खालामना नायबाय थानांगौ नोंथांनि पीएम किसाननि दायो थासारिया मा जानानै दङ बेखौ पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानैनो इक्यूआईसी खौ नोंथाङा होफिननांगौ ना नाङा दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखायनो स्टेटासखौ नायबाय थानांगौ आरो दा जेनेबा बिथाङाबो होखांबायमोन नैबे जा बिथाङा दायो 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो थांगासिनो दा बिथाङाबो सिगाङावनो इक्यूआईसी खौ होखांनायमोन अब्लाबो बिथाङा आरोबाव दाख्लै बावैसो थांनाय बोसोरनि एप्रिलनि 25 तारिखआव बिथाङा नैबे 2025 मायथाइनि एप्रिलनि 25 तारिखआव बिथाङा इक्यूआईसी खौ आरोबाव होफिनबावनांदों दा बिनि थाखायसो बिथाङा नैबे 22थि किस्तिनिखौ फैसाखौबो नै दायो बिथाङा मोननो थांगासिनो दं आरो दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि नैबे फेब्रुवारि मासावनो मोनगोन बायदि आरो बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनांगोन बेनो जाहैबाय जोंहा गाबोन बाजेट सिजन दं जोंहा गाबोन फेब्रुवारिनि 1 तारिख आं बेखौ मिथिनो मोननाय जादों गाबोन जोंहा नैबे निर्मला सीतारामन जोंहा इउनियन फाइनान्स मिनिस्टार बिथाङा माने बाजेट दैखोगोन होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो बे बाजेटआव पीएम किसाननि थाखायबोथ' बाजेटआ लाखागोनखा अब्लाबो बे बाजेटआव पीएम किसाननि फैसाखौ बारायगोननि थाखाय बिथांमोना बाजेट लागोन ना लाया बिनि थाखाय नोंथांमोना बयबो आपडेट थाबानो जाबाय दाथ' खौरां बिजोङाव जोबोद खौरां ओंखारगासिनो दङ पीएम किसाननि फैसाखौ 6000निफ्राय बारायनानै 8000 खालामगोन होननानै गोबां नेसनेल होलायदों गोबाङानो आरो डाबल जागोन होननानै बायदि जोंहा दायो खौरां बिजोङाव होगासिनो दङ दा जेखियानो जाया मानो गाबोन जुदि बाजेटआव दैखो मारोबा पीएम किसाननि फैसाखौ डाबल खालामनाय जासिगोन बारायसिगोन जेनेबा दाथ' नोंथांमोना मास मोनब्रैजोंसो 2000 मोननो हायो दा बे 2000निफ्राय बारायनानै 4000 खालामसिगोन बेबादि होननानै बिथांमोना जुदि सरकारा मोदी सरकारा जुदि बाजेट लायोबा आं मिथिना मोनोबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै आं गाबोननो खोन्थाहरगोन गाबोन जोंहा बाजेट सिजोना जानो थांगासिनो दं दा जिखियानो जाया मानो जुदि फैसाया बारायबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आरो ओरैनोथ' बारायनांगौमोन बोसोर मास मोनब्रैजोंसो 2000ल' मोनथारो दा बेनिखायनो एसे खम जायो आरो 4000सो बेबायदि मोनोबा एसे मोजां जागौमोन बायदिखौ आं सानो मास मोनब्रैजों अब्ला मास मोनसेयाव 1000सो करि फैसा मोननाय बेबायदि जागौमोन आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो गावबागावनि स्टेटासखौ चेक खालामना नायदो नोंथांमोननि स्टेटासा दायो माबायदि जानानै दङ नोंथांमोना पीएम किसाननि नैबे 22थि किस्तिनि फैसाखौ खौरां बिजोङाव होनाय बायदिबा नैबे फेब्रुवारि मासावनो मोनगोन बायदि एबा ओरैनोथ' नोंथांमोना फेब्रुवारि मासावनो मोनखानांगौ नाथायबा जेरैबायदि थांनाय किस्तिनि नैबे 22थि किस्तिनि फैसाखौ ओरैबादि लेट जानानै सोदों दा बेनिखायनो नोंथांमोना लेटबो जानोबो हागौ थांनाय सिगांनि बायदि जा लेट जानानै सोनाय बेबादिनो जानोबो हागौ खुनु थिक गैया आरो अब्लाबो नोंथांमोना ओरैनो नेम बादियैबा नैबे फेब्रुवारि मासावनो मोननांगौ पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ आरो गोबां आसा दङ फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोनगोना फेब्रुवारिनि जोबथा सप्ताहालागै नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआ दङ नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना दायो गावबागावनि स्टेटासखौ नायनानै बे भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोननि स्टेटासाव दायो माबादि देखायदों पीएम किसाननिया अब्ला आं नोंथांमोननिसिम माने रिप्लाइखौ होनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो स्केमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों